हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ गासैखौबो चेनेलाव फिन खेबसेबाव बरायबाय रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि फेमिलि इउटुब मेम्बार्स भिउवार्सफोरखौहाय नोंथांमोनखौ गासैखौबो फिन खेबसेबाव खुलुमबाय दिनै बे समाव आं नोंथांमोननि थाखाय मोननैसो लेटेस्ट इम्पर्टेन्ट आपडेट्स लानानै फैदों दा आङो माखासे आपडेट्स नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजोंहाय मिथिहोनो सानदों जे नैबे जोंहा साख्रिनि जब्स आरो माखासे जोंहा गभर्नमेन्ट स्किमनि बागैहाय आं बे भिडिअखौ लाबोनाय जादों नोंथांमोननि गेजेरावहाय दा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आं माखासे इम्पर्टेन्ट आपडेट्सखौहाय नोंथांमोननो खिन्थालांनो लोगोफोर जोंहा दा फार्स्टआवनो दं इम्पर्टेन्ट आपडेट्सआ जाहैबाय BCDC सेक्रेटारि BTCनि साख्रि बियो दा 25 मेआवहाय जानो गोनां दंमोन राइटेन एग्जामिनेसनाहाय BTCनि साख्रियाहाय दा आङो नैबे स्क्रिनाव होना होदों लोगोफोर बे 25 मेआव जानो गोनांमोन दा पस्टपन जाबाय दा मानि जाहोनाव पस्टपन खालामखो दा बेखौ जेबो नटिस लिरनो हायाखै बिथांमोना दा बेखौल' नटिस फोसावदों बिथांमोना गोदानैहाय 1 जुननिफ्रायसो नोंथांमोननि BTC साख्रि BCDC ग्रेड 4नि नोंथांमोननि राइटेन एग्जामिनेसना जुन मासावसो जासिगोन दै लोगोफोर नोंथांमोना 1 जुनावसो जासिगोन नोंथांमोना एडमिट कार्डखौहाय डाउनलड खालामनानै रिडाउनलड खालामनानै लाफिनलायबानो जाबाय दा अफिसियेल नटिस ओंखारबाय एडमिट कार्ड डाउनलड खालामनायनि अपसन फैथ'वाखै लासैनो फैगोन दा नोंथांमोना बेखौहाय एडमिट कार्डखौ डाउनलड खालामना लाबानो जाबाय लोगोफोर बेनिफ्राय जोंहा दंबावो लोगोफोर गुबुन मोनसे आपडेटसाहाय CF हेड कनस्टेबल दा बे GDयावहाय CF हेड कनस्टेबल GDयावहाय नोंथांमोननि अनलाइन एप्लाइ प्रसेस जागासिनो दं लोगोफोर दा बे डिग्री पासफोरनि जायफोरा ग्रेजुवेट जाबाय नोंथांमोना जायफोरा डिग्री पास खालामबाय नोंथांमोना जायफोरा जब्सनि थाखाय इन्टारेस्टेड नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन लोगोफोर दा बेनि लास्ट डेटआहाय जोंहा फैबाय थानाय मे मासनि 30 थारिखआवहाय दा आरो गुबुन मोनसे जोंहा गोबां आपडेट्स दंबावो लोगोफोर नोंथांमोना मिथिनो मोनगोन नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामजासे नायलांबाय था दा जोंहा गुबुन मोनसे आपडेटआ जाहैबाय बैंक अफ बर'दानिफ्राय जोंहा मोनसे साख्रिनि भेकेन्सि ओंखारना फैदों ग्रेड 4नि दा जोंहा बैंक अफ बर'दा ग्रेड 4नि साख्रियाबो जोंहा जागासिनो दं दै लोगोफोर अनलाइन एप्लाइ प्रसेसआहाय दा बेनि नोंथांमोनाहाय अनलाइन एप्लाइ लास्ट डेटआहाय 23 मेआवहाय लोगोफोर बेनिफ्राय नोंथांमोननि एलिजिबिलिटि क्वालिफिकेसन इडुकेसनेलाहाय नोंथांमोना क्लास 10 पास मिनिमाम मेट्रिक पास नोंथांमोना मिनिमाम SSLC जायफोरा दाख्लै थांनाय 2025 बोसोरावहाय जायफोरा दा फार्स्ट इयार फरायगासिनो दं बिथांमोननि थाखाय बे मोजां मोनसे खौरां लोगोफोर नोंथांमोना बैंक अफ बर'दायाव साख्रि मावनो गोसोब्ला नोंथांमोना थाबैनो एप्लाइ खालामना लादो नोंथांमोननि 10 पासनि बे मेट्रिक पासफोरनि साख्रि बियो नोंथांमोननि थाखाय बे मोजां सुबिदा लोगोफोर नोंथांमोननि लास्ट डेटआहाय 23 मेआवसो लोगोफोर नोंथांमोना थाबैनो एप्लाइ खालाम जायफ्रा इन्टारेस्टेड बेनिफ्राय जोंहा दंबावो लोगोफोर IDI बेंकनिफ्राय जोंहा आरोबाव IDBI बेंकनिफ्रायबो भेकेन्सि ओंखारना फैबावदों माखासे दा बेनि इडुकेसनेल क्वालिफिकेसन नांगौब्ला जोंहा ग्रेजुवेट बिदों बेवहाय लोगोफोर डिग्री पासफोरखौ एप्लाइ खालामनो हागोन बेनिफ्राय लास्ट डेटआ जाहैबाय बेनियाहाय 20 मे लोगोफोर दिनैनो जोब्बाय लास्ट डेट दिनैनो जोब्बाय लोगोफोर नोंथांमोनाथ' दा जब्स साख्रिनि सोमोन्दैहाय गोबां बेवहाय बाथ्रा मिथिनो मोनबाय लोगोफोर बेनिफ्राय जोंहा लास्टआवहाय दङ स्किम्स राङारि अनसुंथाइनि सोमोन्दै जों सावरायगोन लोगोफोर दा बेनो जाहैबाय जोंहा PM किसान सम्मान निधि योजना PM किसान स्किम जायफोरा आबादारिफोर बे आबादारिफोरनि थाखाय मोजां खौरां मोनसे गुड निउज इम्पर्टेन्ट आपडेट्स सफैदों लोगोफोर दा बेनो जाहैबाय जोंहा 19थि किस्तिखौ नोंथांमोना फेब्रुवारि मानाव 24 फेब्रुवारियावहाय नोंथांमोना मोनदोंमोन 19थि किस्तिनि PM किसाननि राङारि अनसुंथाइखौहाय दा लोगोफोर जोंहा मास मोनब्रै जाबाय नैबे मे मास जोबनानै जुन मासजों जोंहा जुन मास हाबोब्ला जोंहा मास मोनब्रै जायो दा मास मोनब्रैजों खेबसे मोनो नालाय नोंथांमोनाहाय बोसोराव खेबथाम किस्ति मोनो नोंथांमोना 2000 खरि बोसोरावहाय 6000 मोननाय जायो किस्तिखौहाय दा जोंहा टाइमाहाय जानोसै लोगोफोर फैगासिनो दं जोंहा नैबे मे मास जोबबानो जुन मासावनो नोंथांमोना पेमेन्टखौहाय मोननो थांगासिनो दं 20थि किस्तिनि फैसाखौहाय PM किसाननि रांखौहाय नोंथांमोना मोनथारसिगोन लोगोफोर नैबे
जुन मासनि नोंथांमोना फार्स्ट नङाब्ला सेकेन्ड उइकआवनो नोंथांमोना मोनसिगोन लोगोफोर बेखौहाय अफिसियेलि फोसावना होदों दा नोंथांमोना थाबैनो मोनथारसिगोन PM किसाननि रांखौहाय नोंथांमोना एसे सम नेबानो जाबाय नैबे मे मासआ बारा गोबाव गैखाला समाहाय जोबनोसै दा बेनि सिगां आं PM किसाननिफ्राय मोननैसो इम्परटेन्ट आपडेट्स नोंथांमोना बे खामानिखौ मावथारनांगोन जुदि नोंथांमोना बे खामानिखौ मावना लाया नोंथांमोना मिन्थिखा लोगोफोर नोंथांमोना PM किसाननि राङारि अनसुंथाइखौ माब्लाबा मोननो हानाय नंला दा बे जाहैबाय जोंहा नोंथांमोना गोबाङानो फ्राय मिन्थिया जानो हागौ लोगोफोर बेनिखायनो नोंथांमोना बे भिडिअखौ स्किप खालामजासे आं दहायनो सिगाङाव बुंबोखादों नोंथांमोना नायलांबाय थाजोबजासे दा 30 मे नैबे मे मासआ दिनै बेसेबां 20 मे दा फैबाय थानाय 31 मेनि सिगां नोंथांमोनाहाय दिनैनिफ्रायनो नोंथांमोना जायफोरनाहाय EKYC कमप्लिट जायाखै जायफोरना EKYC आवहाय नोंथांमोनाहाय दान जायाखै नोंथांमोना EKYC होनानै लानांगोन लोगोफोर नोंथांमोना मबाइल फननि गेजेरजोंबो अनलाइन खालामनो हायो जुदि नोंथांमोननि मबाइल फनजों जायाब्ला नोंथांमोना CC सेन्टार थायो डिस्ट्रिक्टआवहाय मोनफा CC सेन्टार थाखाय नोंथांमोना बेवहाय थांनानै डाइरेक्ट CC सेन्टारावहाय नोंथांमोना फिंगारप्रिन्ट बाय'मेट्रिक अथेन्टिकेसन फेस आइडेन्टिफिकेसन नोंथांमोना हैनो हागोन अब्लानो नोंथांमोननि EKYC आवहाय दान जागोन लोगोफोर दा बे मोनसे आपडेट्सखौ नोंथांमोना मिन्थिबाय बेनिफ्राय जोंहा PM किसाननिफ्रायनो गुबुन मोनसे आपडेट्स दंबावो दा बे जाहैबाय लोगोफोर नोंथांमोननि आधार प्लास बेंक एकाउन्ट नोंथांमोननियाहाय आधारजों बेंकजों नोंथांमोना लिंक जाथारनांगोन जुदि नोंथांनि आधारजों बेंकजों लिंक गैयाब्ला नोंथांमोना फैसाखौहाय फैबाय थानाय किस्ति 20 किस्तिनि मोननांगौ फैसाखौहाय नोंथांमोना मोननो हानाय नंला लोगोफोर नोंथांमोना आधारजों बेंकजों लिंक गैयाब्ला नोंथांमोना थाबैनो बेंकआव थांनानै नोंथांनि डकुमेन्ट्सखौ जा डकुमेन्ट्स दं बेखौ होनानै नोंथाङा आधारजों बेंकजों लिंक खालामना लादो जुदि नोंथाङा आधारजों बेंकजों प्रब्लेम दङब्ला नोंथांमोना पस्ट अफिसाव इण्डियान पोस्ट पेमेन्ट्स बेंकआवहाय नोंथांमोना DBT एकाउन्ट खुलिब्लानो नोंथांमोना डाइरेक्ट जायखिजाया गभर्नमेन्ट स्किमनि राङारि अनसुंथाइयानो जाया मानो नोंथांमोना डाइरेक्ट DBT डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफारनि जोहै नोंथांमोना फैसाखौहाय मोनबाय थानो हागोन लोगोफोर दा बे मोननै आपडेट्स बिनिफ्राय जोंहा दंबावो नोंथांमोनाहाय मिन्थिखायो लोगोफोर गोबाङानो सिगाङावबो गोबां जोंहा अफिसियेलि नटिस मोनखादोंमोन आरो गभर्नमेन्टआ जोंहा फोसावना होखादोंमोन जायफ्रा साख्रि बाख्रि गोनां नोंथांमोनाहाय सारेन्डार जानांगौ होननानै बिनिफ्राय जायफोराहाय नंगुबै गावनि हानि लेखा गोनां नोंथांमोनाहाय जायफ्रा गावनि हानि लेखा दङ गावनि निजा हानि मुङावहाय नोंथांमोननि PM किसान राङारि अनसुंथाइखौ नोंथांमोना जायफ्रा मोनगासिनो दं नोंथांमोना मा खालामनांगौनो नोंथांमोना फार्मार रेजिस्ट्रि कार्ड खालामना लानांगौनो CC सेन्टाराव थांनानै नोंथांमोना बे खामानिखौबो मावना लाबानो जाबाय लोगोफोर थाबैनो दा बे मोनथाम खामानिखौ मावना लाथार अब्लासो नोंथांमोननि PM किसाननि फैसाखौ मोननो हागोन नोंथांमोना नङाब्ला PM किसाननि फैसाया मोननाय नंला पेन्डिं जाना थाबथागोन आरो नोंथांनि नामाबो दानजानो हासिगोन लोगोफोर नैबे बारनिफ्राय दा बेनोमोन लोगोफोर नोंथांमोना मिन्थिनो मोनबाय बे भिडिअनि गेजेरजों गोबां बाथ्रा जब्सनि स्किम्सनि बागैहाय दा आङो बारा गोबाव खालामनो सानाखै लोगोफोर भिडिअखौहाय दा एसेखिनियावनो लोगोफोर आङो भिडिअखौहाय फोजोबनो सानबाय नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामलांबानो जाबाय बिनिफ्राय नोंथांमोना अनसायदो लोगोफोर एसे सापर्ट खालामलायदो 1K खालामना होबानो जाबाय लोगोफोर चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै लाजोबलायबानो जाबाय जायफ्राहाय चेनेलखौहाय नायसनदों जायफ्रा गोदाननि फैदों आरो सोरबाफोर दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला नोंथांमोना चेनेलखौ थाबैनो साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय लोगोफोर लासैनो ग्रथ खालामलांनो नाजाबानो जाबाय लोगोफोर स' लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव बिदिब्ला लोगो मोनबावगोन फिन खेबसेबाव थेंक इउ फर वाचिं लाभ इउ अल बाय बाय